खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गिबियाव रां जाख्ल'नाय बेनि उनाव एनकाउन्टार रायजोआव एनकाउन्टार खालामनायानो जेंना सुस्रांनायनि मोनसे जोबथा राहा जानानै फैबाय नामा फिन खेबसेबाव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों बरसिं टिसु मुंनि सुबुंनि जिउ खहा बे जाथाया मरिगावनि कटरियाव जादों मरिगावनि कुटुरि बिट अफिसनि हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों बरसिं टिसुनि जिउ खहा आरो रजित सिंहाया जोखोम जादों हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों जानाय बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा दुंहाव थासारि खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननि हेंथायै सोमावसारनायजों लोगोसे कुटुरि बिट अफिसखौ बुफाय बुसि खालामनानै अर सावनानै होदों बे जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रायाव दंफां दाननो थाखाय मरिगावनि कुटुरि बिट अफिसनि माखासे मावथिफोरा बिथांमोननिफ्राय 4,000 राङै लानानै आयेन बेरेखायै हाग्रानिफ्राय हरनि समाव दंफां दाननो थाखाय गनायथि होदोंमोन नाथाय जेब्ला बरसिं टिसु बिथांमोनहा हरनि समाव हाग्रायाव दंफां दाननो थांदों अब्ला हाग्रा बिफाना बिथांमोननि सायाव गुलि गावदों जायजों बरसिं टिसुनि देहायाव गरद'सो गुलिया नांदों जायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो बे गुलि गावनाय जाथायखौ हाग्रा बिफाना सोलो खालामनानैनो गावदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा न' लुनो थाखाय हाग्रा बिफाननाव गनायथि लानानै हाग्रायाव दंफां दाननो थांदोंमोन अब्ला समा मोनानि 7 रिंगासो जाबायमोन होननानै फोरमायथिदों गुवाहाटीआव गं 45 बर' नखरखौ आसाम सोरखारा होखारनो हादोंब्ला ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव बर'नि हाखौ गुबुन हारिनि सुबुङा सेनानै थानायखौ मानो सोरखारा होखारनो हाया होननानै सोंथि खालामदों मुस्लिमफोरजों हा सेजानाय मैनागुरि ओनसोलनि बर' सुबुंफोरा बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव ओनसोलनि पद्मपुर होननाय जायगायाव बिथांमोननि 100 बिघानिबो गोबां हाखौ मुस्लिमफोरा सेनानै दङ बेफोर हाया थांनाय 1971 मायथाइनिफ्रायनो आबै आबौनि समनिफ्रायनो बिथांमोननिमोन अदेबानि बर' सुबुंफोरनिमोन बिथांमोननाव बेफोर हानि गासैबो फोरमान पत्र थानायजों लोगोसे गोलाव समनिफ्रायनो होबोनाय हानि खाजोनानि फोरमान पत्रबो दं होननानै फोरमायथिदों नाथाय बेफोर हाखौ दा मुस्लिम सुबुंफोरा दखल खालामनानै थाबाय होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदोंदि सिगांनि समाव बेफोर हाफोराव बर' सुबुंफोरानो माइ फाथो बायदि आबाद मावबोदोंमोन नाथाय खाथि खाला थानाय मुस्लिम सुबुंफोरा मोसौ बोरमा एंगारनानै होनायनि थाखाय आबाद मावनायाव बर'फोरा मुलाम्फा मोननो हायाखैमोन जायनि थाखाय आबाद मावनायखौ एंगारनो गोनां जादोंमोन बेखौ खाबु लानानैनो सोलो खालामनानै मुस्लिमफोरा बर'फोरनि 100 बिघानिबो गोबां हाखौ दखल खालामनानै लादों होननानै फोरमायथिदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव बर'फोरनि हाखौ सेनानै थानाय मुस्लिमफोरनि हेंथा राहा लानो थाखाय सोरखारखौ खावलायबोदोंब्लाबो सोरखारा जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों लोगोसे गुवाहाटीआव बर' नखरखौ आसाम सोरखारा होखारनो हादोंब्ला जोंनि बर'नि हायावनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलावनो गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरा हा दखल खालामनानै थानायखौ सोरखारा मानो होखारनो हाया होननानै सोंथि खालामदों बिथांमोनहा आरो बेनि सायाव थाबैनो राहा लानो थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनिसिम खावलायहरदों हा सेजानाय दुखुथिया मैनागुरि ओनसोलनि रायजो राजाफोरा फिन मुलुग दावहा जागोन नामा रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव मुलुग दावहा एबा वर्ल्ड वार बायदि थासारि सोमजिनो हागौ होननानै दासान्दि खौराङाव मोनबाय थानाय जादों इउक्रेन हादरनि राजथावनि कियेवआव थानाय इन्डियान एम्बेसियाबो इउक्रेन हादराव थानाय भारतनि सुबुंफोर गुबैयै फरायसाफोरखौ भारत फारसे फैनो थाखाय खावलायदों बेनि अनगायैबो गोनांथिथार नङाब्ला भारतनि सुबुङा जाहाथे इउक्रेन हादराव थाङा लोगोसे इउक्रेन हादरनि सिङावनो थानाय भारतनि सुबुंफोराबो गोनांथार नङाब्ला जाहाथे जेरावबो दावबाया बेनि सायावबो सांग्रांथि होदों आरो इउक्रेन हादराव थानाय भारतनि सुबुंफोरा दा बे समाव सोर बबेयाव थायो बेखौबो इउक्रेननि राजथावनि कियेवआव थानाय इन्डियान एम्बेसिनो मिथिहोनो थाखाय खावलायदों जाहाथे गोनांथि जायोब्ला मदद होनो हायो भारतनि एम्बेसिनि अनगायैबो इउएसआबो गावसोरनि हादरनि सुबुंफोरखौ इउक्रेन हादरखौ एंगारनानै माखासे समनि थाखाय गावनि हादराव थाफैथ'नो थाखाय खावलायहरदों मख'नो गोनांदि सेटेलाइट इमेजाव नुनाय बायदिब्ला रासिया हादरा इउक्रेन हादरनि सिमायाव थांनाय 48 घन्टायाव गावसोरनि ट्रुप्स अदेबानि रासियान ट्रुप्सफोरखौ 1 लाखनिबो गोबां बांहोदों बेनि अनगायैबो दावहा नांनायाव गोनां जानाय हेलिकप्टार फाइटार एयारक्राफ्टफोरखौबो दोनफैदों इउक्रेन आरो रासियानि गेजेराव मुलुग दावहा बायदि जानो हागौ होननानै माखासे सान सिगांनिफ्रायनो खोनानो मोन्दोंमोन नाथाय बावैसो सिगां रासियानि सिमायाव रासियान ट्रुप्सखौ बांहोनाय आरो दावहानि थाखाय थागथियारि जानाय आरो इउक्रेन हादराबो दावहानि थाखाय थागथियारि जानायखौ सेटेलाइट इमेजाव नुनायनि उनावनो इउक्रेननि राजथावनियाव थानाय भारतनि एम्बेसि आरो इउएसआ इउक्रेन हादराव थानायफोरखौ गाव गावनि हादर फारसे फैफिननो खावलायदों
थांनाय 2021 मायथाइनि 18 सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्लानि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ उल्टापानि हाग्रा ओनसोलाव लांनानै ULB बिग्रायारि आफादनि सोद्रोमा साजायनानै एनकाउन्टार खालामनाय जाथायनि सायाव संदाननायखौ लोब्बा लाखिनानै आसाम सोरखारनि बिथोन बायदियै लवार आसाम डिभिजननि कमिशनार जयन्त नार्लिकरा फैगौ 17 फेब्रुवारि 2022 अदेबानि गाबोन बेलासिनि 1 रिंगायाव क'क्राझारनि सार्किट हाउसनि कनफारेन्स हलाव रायजो राजाफोरनिफ्राय उदाङै बानबुंथि लानाय खोनासंनाय आरो लिरथि अजदलाइ आजावनायनि मोनसे सुबुं मेल खुंगोन। बिनि थाखाय लवार आसाम डिभिजननि कमिशनारा गांसे लाइजामनि गेजेरजों फोसावदों आरो बे लाइजामखौ अल बड' स्टुडेन्टस इउनियन क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि, बड'लेण्ड ल' स्टुडेन्टस अर्गेनाइजेशन, नर्थ ईस्ट फोराम फर इंटरनेशनल सलिडारिटी, बोडोलैंड जनजाति सुरक्षा मंच क'क्राझार, अल बड' वुमेन्स वेलफेयर फेडारेशन क'क्राझारनिसिम दैथायहरदों आरो लाइजामनि गेजेरजों बिथांमोनखौ नुजाथि फैनानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि केसनि सायाव माबाफोर बुंनांगौ दङब्ला लिरथि अजदलाइ होनो थाखाय खावलायहरदों। आसा खालामो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनो थार बिजिरनाय होनायाव बयबो रायजो राजाफ्रानो थोजासे मदद होगोन। आसामाव फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि जि खामानि बेखौ फैगौ 10 मेनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। बिथाङा बुंथिदों दि जायनाखि फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि खामानिया जागायबाय आरो बे खामानिखौ 10 मेसिमनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों सोलोंथाइ बिफाना। फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि खामानि जोबखांनायनि उनाव फोरोंगिरिफोरनि ट्रेन्सफारनि थाखाय आर'जलाइ होनायखौ नाजावनाय जागोन, नङाब्ला बिफाननि फारसेनिफ्रायनो ट्रेन्सफारनि रेशनेलाइजेशन खालामनो थाखाय जायफोर फरायसालिफोराव फोरोंगिरिया गोबां बिथांमोनखौ खम फोरोंगिरि थानाय फरायसालिफोराव ट्रेन्सफार खालामहरनाय जागोन। बिनि अनगायैबो दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय मिउचुएल ट्रेन्सफारनि अनलाइन एप्लिकेशनखौ नाजावनाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु। बिथाङा मिउचुएल ट्रेन्सफारनि ओंथिया सानै फोरोंगिरिनि गेजेराव पस्टिंनि जायगाखौ सोलाय सोल' खालामनो हागोन। सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो लाहार फाहार खालामनायखौ हेंथा होफैदों 2 नं बिक्रमपुर गामिनि रायजो राजाफोरा। लखिमपुर जिल्लानि सेसा दालांनि साखाथियाव फैगौ 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिमनि गेजेराव सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो थाखाय थागथियारि जादोंमोन, नाथाय 2 नं बिक्रमपुर गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो नागिरनायखौ बन्द खालामफैदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला सेसा दालांनि सेराव बिबुं गयारि मुंनि धाबा दङ, जेराव समाज बेरेखा सुबुंफोरा हरनि 10-11 रिंगासिम जौ जुवा सिगारेट बाहायो आरो बे धाबानि गेजेरजोंनो सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो नागिरदोंमोन। बेनि अनगायैबो दा मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजाद जानो गोनां, बेनिखायनो बे फेस्टिभेलखौ बन्द खालामनो थाखाय 2 नं बिक्रमपुर गामिनि रायजो राजाफ्रा माखासे आफादखौ लानानै सावरायलायदोंमोन आरो सावरायलायनायनि गेजेरजों सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनायखौ हेंथा होनानै लाइजामबो हरखादोंमोन। नाथाय मानियैलाय रायजो राजाफ्रानो ओंखारनानै फेस्टिभेल खुंनो लाहार फाहार खालामनायखौ बन्द खालामफैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सिगांनि समनिफ्रायनो सेसा रुगुंनि सेराव थानाय बिबुं धाबाखौबो बे जायगानिफ्राय थांनो थिनदोंमोनब्लाबो थाङाखैमोन। मैयानि समावसो रायजो राजाफोरनि गोख्रों हेंथा होनायाव धाबाखौ बोखारनानै थांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। माजुलियाव जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय आसाम जातीय परिषद AJP दोलोआबो बिजाथिनि मुं फोसावनानै होबाय। माजुलि बियाबनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय BJP दोलोआ बिजाथिनि मुं फोसावनायनि उनावनो AJP दोलोआबो बिजाथिनि मुंखौ फोसावनानै होबाय। मुङा चित्तरन्जन बसुमतारी। थांनाय 2021 मायथाइयाव जानाय बिधानसभा बिसायख'थियाव धेमाजि बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेदोंमोन बिथां चित्तरन्जन बसुमतारीया, नाथाय डक्टर रनज पेगुनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन। जायनाखि चित्तरन्जन बसुमतारीया जनायनि, बेनिखायनो बिथांखौ माजुलि बियाबाव बिजाथि होनायखौ गोजोननाय गैयै फोरमायथिदों AJP दोलो माजुलि जिल्ला कमिटिया। AJP स्टेट कमिटिया माजुलि जिल्ला कमिटिजों सावरायालासे बे थांखि लानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों AJP माजुलि जिल्ला कमिटिया। गुबुन फारसेथिं माजुलि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव जनायनि चित्तरन्जन बसुमतारीखौ AJP दोलोनिफ्राय बिजाथि फसंनायखौ लानानै ओनसोलाव लकेल मास आरो सालानि मासनि राजखान्थिया जागायजेननायखौबो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय सानसे सिगां माजुलि बियाबनिफ्राय BJP दोलोआ भुबन गेमखौ बिजाथि महरै फोसावदोंमोन। बर' थुनलाइ आफादनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज फोसावदों। प्रेस रिलिजआव लिरनाय बायदिब्ला तामुलपुराव 61थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि खुंनो गोनां हाबाफारिखौ लानानै फेब्रुवारि दाननि 20 खालार 2022 खालि तामुलपुराव फुंनि 11 रिंगायाव मिरु बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोनांथार मावफुं मेलखौ लिंनाय जादों। बे मेलाव जिल्ला आफादफोरनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मिरु मावफुं सोद्रोमाफोर आरो लोब्बा आफादफोरखौ नुजाथि हैनानै थार सुबुरुन होनो थाखाय मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों हांख्रायहरनाय जादों। बे मेलाव
तामुलपुर जुथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै सोद्रोमाफोरखौबो नुजाथि हैनो थाखाय हांख्रायहरनाय जादों। राज्य सभायाव इउपिपिएल दोलोनो मोनसे मासि होनाय जागोन होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि बे बोसोराव नङाब्लाबो फैगौ बोसोराव नङाब्ला जायखिजाया बोसोरावनो राज्य सभायाव इउपिपिएल दोलोनो मोनसे मासि होनो नांगोन होननानै बुंथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल दोलोआ जथायै दङ बेनिखायनो इउपिपिएल आरो एजिपिनोबो राज्य सभायाव मोनसे मासि होनो नांगौ। बे समाव एजिपि दोलोनिफ्राय राज्य सभायाव सासे एमपि बर'न बैश्य दंखायो नाथाय इउपिपिएल दोलोनिफ्राय राज्य सभायाव सासेबो एमपि गैया बेनिखायनो उननि समावब्लाबो इउपिपिएल दोलोनो राज्य सभायाव मोनसे मासि होगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि बावैसो सिगां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा राज्य सभानि एमपिनि मोनसे मासिखौ होनो नांगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खोथाखौ बुंथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।